आं UPPL नि फाउंडार भाइस प्रेसिडेंटमोन सेंट्रेल इउथनि आं माने UPPL नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै नाथाय UPPL नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै जोङो बार बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै उदालगुरि समस्थियावथ' 10टायाव माने 10टायानो देरहागोन BJP आ UPPLआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव मुवा खौरांसा दैमारि आंहा न'आ नावहेरा कुकुरफुगाव आं UPPL नि फाउंडार भाइस प्रेसिडेंटमोन सेंट्रेल इउथनि आं माने UPPL नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै BJP आव मेनन मोसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों BJP आव जइन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय UPPL नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन BTR शक्तिजों लोगोसे UPPL नि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो सोन थादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन BTR सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै